खुलुमबाय बयखौबो आंनि लाइफ स्ट्रिमाव जाय जाय दङ आंजों हेफाजाब बयखौबो खुलुमहरनाय थाबाय आंनिफ्राय। बेनिफ्राय दे एसे कमेन्ट हरदो अननानै। जाय जाय दङ एसे कमेन्ट हरदो। कमेन्ट हरदो जाय जाय दङ अननानै।
नमस्ते, नमस्ते, नमस्ते। कौन है? Good morning, good morning.
MJ, Venus, good morning, good morning. Hello.
अनसुला मोदाय लाइक होनायनि थाखाय जोबोर जोबोर साबायखर आंनि लाइभ स्ट्रिमाव। अनसुला मोदाय बोरै दङ एसे खोन्थाहरदो। अनसुला मोदाय बोरै दङ एसे खोन्थाहरदो। थेंक इउ आंनि लाइभ स्ट्रिमाव दसेबाबो नुजाफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। मानसिफ्रानो फैथारालै लाइभआव। अनसुला मोदाया बेयाव माबायाव प्रफाइल्सआव फटक लगायनानै ला अब्ला मोजांसिन जायो। नायनि र' आं नोंनिया माबा दंना गैया। सोरनिबा आइडिसो नामा? मामोन खामानि मावदोंलै आं। नंगौ नामा? दे एसे फुंजा खामानि मावो नालै। अनसुला ओमफ्राय बबेनिमोनलाय नोङो एसे खोन्थाहरदो अननानै। अनसुला मोदाय सोरनिबा आइदिसो नामा? सोरनि आइदिमोन मिथिला आरो आं दा। खोन्थाबासो मिथिसिगोन। फागुना बारोब्ला सिउ सिउ बारो जेबोला आंनि गोसोआव माबा जाखांफैयो सना जाखांफैयो। बारसिउ बारोब्ला हाद्रि बुखांबोला नोंखौ गोसोखाङो।
जोमावसो गुड मर्निं थाबाय गुड मर्निं फंबाय जोमाव गुड मर्निं थाबाय औ मैयानो होनदोंमोनथ' आरो नोङो मैयानो होनदोंमोन अनसुला मोदाय नोंनि लाइफआव थांनायाव खोनाहैदोंमोन आं लगायालां आदा प्रफाइल्स दे जेबो नङा नोंना आइडियालाय आरो माथो खालामनो ने
खुलुमबाय खुलुमबाय गुड मर्निं फंबाय लाइक होनायनि थाखाय जोबोर जोबोर साबायखर आं आइडि हरनो दा र' आं नोंनो आइडि हरनो नागिरदों आइडि हरनोसै आं माखासे मोनसे हरजेनबाय मोननै मोनथाम हरबाय मोनब्रै मोनबा सयथा मामोन दामबो मोनथ'वाखै र' दा लायगोन र'
दा लायगोन र'। दासो 6:30 जादों नै। थास' एसे हाना लायनोसै जागोन दा? लायथां। थास' लायनो मा बारसाया थागोन दा? हा? बे नोमबाजै। नोंनो आङो दा 6था हरनाय जाबाय। हरनो हाबावगोन आं माखासे दे ओइ गथ'फोरनि माबाजों मबाइलजों हरनो हाबावगोन। दे लासै लासै हरबाय थाबावगोन ने। अमा मानै दंलै जोंहा दा